जोङो दैयाव फैदों आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ आरोना थारमाने जों दा देखायलांबाय थागोन आरोना भिडिअखौ जों थारमाने नोगोर जायगा दैयाव फैदों आरोना लोगोफोर सोरबा फैनो गोसो दं नोंसोरबो फैनो हागोन आरोना आं थारमाने दिनैसो फार्स्ट टाइम आरोना फैनोसै आरोना बेहाय सनाफोर एसे नोंसोर दैखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ नै बिराद हिबि आरोना दैया लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना फार्स्ट टाइम लोगोफोरा दैखौ नायलांबाय थाबानो जाबाय आसुरित खोथा आरोना इदु इटिया पानी नतुनत आइसु मैं तीनजन लोगोर आइसु मैं बालके भिडिअ चाबी सब देखाई दिम आरोना बहुत बाले आरोना पानी टू इटिया मैं फार्स्ट टाइम आइसु इटिया मैं फार्स्ट टाइम आइसु आरोना भिडिअ के बालके चाबी सब देखाई दिम आरो तु दैया बैनो आरोना लोगोफोर नै पुरा हिबि आरोना नुसिगोन लोगोफोर बिराद मोजां लोगोफोर फरायनानै लोगोफोर दिनै फैनानै जों गोसोखौ मोजां मोनदों आरोना माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना नैहाय खिन्थु बिराद खस्थ' आरोना लोगोफोर नै दैखौ नायनो हागोन आरोना दा जों दैयाव थांसै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ पुरा हिबि जायगा आरोना लोगोफोर जाय जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय लोगोफोर जाय जाय फैनो गोसो दं नैबे दैयाव फैनो हागोन आरोना Buri arah logofor, wah hibi. Itu sofi banja karena buri ale logofor. दा जों फैनानै गोसोखौ मोजां मोनदों आरोना थारमाने नोंसोरबो फैनो गोसो दङ फैनो हागोन आरो बuri आरोना दा बे गाहायाव थांसिगोन आरोना लोगोफोर बिदि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बै गाहायाव जों ओंखारलांसै आरोना लोगोफोर एकदम जायो आरोना एकदम बार खोलो खोलो ঠান্ডা লাগেছে আরে এটিয়াকে সব কি করিব বহুত ভালো লাগে আর মজা লাগে আর লোকপুর দুইটা স্টেপ আছে আর না মানে সুবাসা ফেরিকো সফই বানাবে আর লোকপুর ইয়ার পুরি আর পুরিয়া হিবি আর না নেই আর বেগুলো থানাই আর না গোজোয়াও जों थांनिसै दुगैखांबाय लोगोफोर दा जोङो दुगैसै आरोना नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिराद बुरि आरोना लोगोफोर जायगाया गोसो फैनो गोसो फैबानो जाबाय आरोना दैया बिराद मोजां आरोना दैखौ खिन्थु खोनादों आङो खोनादों आरोना मा दै नोंसोरो कमेन्टआव मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना बेखौ नोंसोरबो खोन्थाबानो जों फैनो लुगैगोन ना लोगोफोर बेनो दैनि मुंखौ मा होनो आं खोन्थासै आरोना नावनाय मामा होननानै बेखौ सिंहंग' नै सिंहंग' ओमफ्राय बर'निबा लांफि होनो लांफि दै लोगोफोर जाय जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना जों दुगैबाय लांबोनांसै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर दिनै गोसोखौ फैनानै मोजां मोनदों आरो थान्दा लोगोफोर जों दैनिफ्राय फैबाय आरोना लोगोफोर आंनि vlog100k नायदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोसे बाय बाय लोगोफोर गोदान भिडिअ नुनो थागोन आरोना आंनि vlog100k